खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। आं नामघराव हाबनायखौ दाहोबथा बेनि सोलाय इनकाउन्टार खालाम बुंदों भुपेन बरा। मंगलदैयाव सासे फरायसाया दैयाव गबनानै जिउ गोमादों। बङाइगावआव खुंनाय एसपिफोरनि सावरायमेलाव गिबि मन्थ्रिया बाहागो लादों। लाभ जेहादखौ बन्द खालामनांगोन, लाभ आरो जेहादआ गोरोबलाया बुंदों हिमन्त। बाले बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनानै गावखौनो इउपिपिएलनि सोद्रोमा होननानै दाबि खालामदों। बडोलेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ सुटियाव थांनो रायजो बेंगिरिनि बिथोन। इटसाया मिरुनि मन्थ्रि अर्जुन मुन्डाजों गोबां जेंनानि सायाव सावरायदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसाम प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बराया निमाहा बिबाय। लाभ जेहादनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनायनि थाखाय भुपेन बराया दिनै फुङावनो नामघराव आलारि बाथि सावनानै निमाहा बिदों। दिनै फुङाव भुपेन बराया निमाहा बिनानै बुंनाय बायदिब्ला आफादगिरिनि मावख'आव 2 बोसोर मावबुब्लिनि समाव गोनांथि नङि मोननै सोदोब बाहायदों होननानै मैया हराव गावनि बिबौ सिमाङाव फैनानै बुंफैदों। बबेखानि गिबि मन्थ्रिया आंखौ एरेस्ट खालामनो होननानै बुंदों, नाथाय सासे सत्ताधिकारिया आंखौ नामघराव हाबनायखौ होबथागोन बुंनायाव बांसिन दुखु मोनदों। आं नामघराव हाबनायखौ दाहोबथा बेनि सोलाय आंखौ इनकाउन्टार खालाम होननानैबो भुपेन बराया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। अदेबानि आं आंनि जोनोम गामियाव समायनायै गंसे नामघर लुगासिनो। राजखान्थिनिफ्राय आज्रा लानायनि उनाव नामघराव पाठक जानो गामिनि रायजोफोरजों रायज्लायखानाय दङ। मानोना राजखान्थियानो आंनि जोबथा नङा। आंहा निउज चेनेल गैया, खौरां बिलाइ गैया, निउज मेनिपुलेट खालामनो हाया। आंनि गोसोनि सांग्रांथियानो आंखौ सिरि मोनखांहोदों होननानैबो एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बराया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। मख'नो गोनांदि लाभ जेहादखौ लानानै अजद गोनां बानबुंथि होनायनि थाखाय भुपेन बरानि हेंथायै रायजोनि माखासे पुलिस थानायाव एजाहार होदों। मंगलदै थानानि बेन्दोंआव थानाय गाधवायाव सासे फरायसाया दैयाव गबनानै जिउ गोमादों। जिउ गोमानाय फरायसाखौ 15 बोसोर बैसोनि सलेमान आली होननानै सिनायथिदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द जानानै थानायनि थाखाय सलेमान आलीया लोगोनि न'आव बेरायनो थांदोंमोन। बेनि उनाव गुबुन 3 लोगोफोरजों दैमायाव दुगैनो थाङो आरो बे समावनो बे दुखुनांथाव जाथाया जायो। बबेखानि फरायसाया दैयाव गोदोनाय लोगो लोगो एसडीआरएफ बिफाननो खौरां हरनाय जादोंमोन। नाथाय एसडीआरएफनि टीमा 2 घन्टानि उनावसो जाथायसालियाव सौहैयो आरो बे समाव जायगानि सुबुंफोरा खैफोदखौ आखाइ मुथियाव लानानै फरायसाखौ नागिरो आरो फरायसानि गोथै सहखौ दै सिंनिफ्राय बोखांनानै लाबोनो हाबायमोन होननानै जायगानि सुबुंफ्रा अजद होदों। बबेखानि मंगलदै नोगोरनिफ्राय गाधवा हाथाइसालिसिम 1/4 किल'मिटारल' गोजान। नाथाय बे खेबनि जानथायखौ सौहैनो एसडीआरएफ बिफाननो 2 घन्टा सम लायोब्ला खैफोदनि समाव गोथौ ओनसोलनि सुबुंफोरखौ माबायदि रैखाथि होयो होननानै जायगानि सुबुंफ्रा सोंथि खालामदों। बङाइगावआव साननैनि हाबाफारिजों एसपिफोरनि सावरायमेल खुंदों। बङाइगावआव गोदानै बेखेवजानाय आसाम पुलिस कन्भेन्सन सेन्टाराव दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारिजों गासैबो जिल्ला एसपिखौ लानानै सावरायमेल खुंदों। दिनै एसपि सावरायमेलनि गिबि साननि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बाहागो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे सावरायमेलाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया माइक्रसफ्ट, नेशनेल साइबार पीस फाउन्डेशन आरो इन्डिया फिउचार फाउन्डेशनजों मेम'रेन्डाम अफ आन्डारस्टेन्डिं सुंद'यै MOU गोरोबथा खालामदों। मख'नो गोनांदि एसपि सावरायमेलावनो गिबि मन्थ्रिया भिलेज डिफेन्स अर्गानाइजेशन आरो स्पेशेल टास्क फर्सनि थाखाय गोदान लग'खौ बेखेवनानै होयो।
बे हाबाफारियावनो गिबि मन्थ्रिया पासपोर्ट भेरिफिकेशनखौ गोरलैसिन खालामनो थाखाय एम पासपोर्ट एप्लिकेशनखौ बेखेवनानै होयो। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि गंनै गोदान साइबार पुलिस स्टेशनखौ भार्चुएलि बेखेवनानै होयो होननानै सुलुङाव फोरमायदों। रायजोनि राजखान्थिया लाभ जेहादखौ लानानै दुंहाव जानानै दङ। एपिजेसिनि आफादगिरि भुपेन बराया लाभ जेहादनि सायाव अजद गोनां बानबुंथि होनानै रायजो राजानि खाथियाव निमाहा बिनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया लाभ जेहादखौ लानानै गोनां बाथ्रा बुंदों। गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला लाभ आरो जेहादआ आलादा आलादा। कृष्ण आरो रुक्मिणीया गोसो थोलायदोंमोन, बेयाव जेहाद जायाखैमोन। महाभारतनि समाव उषा, अनिरुद्ध, कृष्ण, रुक्मिणीया गोसो थोलायदोंमोन, नाथाय दा जेहाद जादों आरो बुथारनायाबो जादों। बेनिखायनो लाभ जेहादखौ बन्द खालामनांगोन। बबेखानि मुसलमान सेंग्राफोरा मुसलमान सिख्लाखौ जुलि खालामनांगौ, हिन्दु सेंग्राफ्रा हिन्दु सिख्लाखौ जुलि खालामथों। बेनि गेजेरावनो मोन्नैबो धोरोमारिनि सेंग्रा सिख्लानि गेजेराव जुलि जायो। बेनि थाखायबो भारतनि संबिजिरा स्पेशेल मेरिज एक्ट बानायनानै दोनदों। बे आयेननि गेजेरजों धोरोम सोलायालासे जुलि जानो हायो आरो सिगाङावबो बेबायदिनो जुलि जाबोदों। जुलि जानायनि उनाव सासे सिख्लाया फिसायनि धोरोमखौ लाथारनांगौ होननाय जेरावबो लिरनाय गैया। मोननै धोरोमारिनि गेजेराव गोसो थोलायनानै जुलि जानायाव धोरोम सोलायनाय फैयोब्ला जेहाद सोदोबाबो फैनाय नङा। जुलि खालामनायाव रावहाबो अजद गैया, बेनि थाखाय आयेन दङ। आयेन बायदियै जुलि जायोब्ला जेबो जेंना गैया होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै बुंथिदों। बाले बसुमतारिया खौरांगिरि मेल खुंनानै गावखौनो इउपिपिएलनि सोद्रोमा होननानै दाबि खालामदों। थांनाय मंगलबारखालि बेलासियाव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि राजिब मुसाहारि आरो नेहाथारि सोमखोर नार्जारिमोना खौरांगिरि मेल खुंनानै बाले बसुमतारि एबा चन्दन बसुमतारिखौ इउपिपिएल दोलोनि जिल्ला एबा प्राइमारि आफादनि सोद्रोमा नङा होननानै फोसावदोंमोन। नाथाय बेनि हेंथायै बाले बसुमतारिया दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों गावखौनो इउपिपिएलनि सोद्रोमा होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसे गसाइगाव जिल्ला लाइमोन इउपिपिएलनि आफादगिरि नेहाथारिया गावसोरनि मुलाम्फानि थाखाय बाले बसुमतारिखौ इउपिपिएल दोलोनि प्राइमारि आफादनिबो सोद्रोमा नङा होननानै बुंनायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों बाले बसुमतारिया। बबेखानि बाले बसुमतारिया इउपिपिएल मिरु आफादाव मा बिबान दङ बेखौ मिरु आफादासो खोन्थागोन होननानै बालेया बुंथियो। बाले बसुमतारिया इउपिपिएल दोलोजों जेबो गाज्रि मोननाय गैया, नाथाय गसाइगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि राजिब मुसाहारि आरो नेहाथारि सोमखोर नार्जारिमोना बाले बसुमतारिखौ इउपिपिएल दोलोनि सोद्रोमा नङा होननानै बुंनाय बाथ्राखौ बोखांनानै लानांगौ आरो निमाहा बिनांगौ होननानै दाबि खालामो बाले बसुमतारिया। लोगोसे मिरु आफादनि दैदेनगिरिफोरखौ बाख्नायनायजों लोगोसे गसाइगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि आरो नेहाथारिमोनखौ थाबैनो गावसोरनि फोसावनाय बाथ्राखौ बोखांनानै लाफिननांगौ होननानै खावलायदों बाले बसुमतारिया। आथिखालाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहनि सायाव ओंखारनाय दाय जाबसिननायफोरखौ नायबिजिरनो थाखाय रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारियाया मोनसे गोजौ सारिनि नायबिजिर कमिटि दानानै आसाम गोजौ सोलोंथाइ बिफानखौ नायबोनाय एडिशनेल चिफ सेक्रेटारि आइएएस अफिसार बिश्वरन्जन सामल आरो सोद्रोमा महरै गुवाहाटी आइआइटिनि सिभिल इन्जिनियारिं बिफाननि प्रफेसर एसके देब आरो तेजपुर मिरु मुलुगसोलोंसालिनि फाइनेन्स अफिसार एबा फाव बिबि मिश्रमोनखौ नायबिजिरनो बिथोन होनायजों लोगोसेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ सुटियाव थांनो बिथोन होदों। फैगौ 15 आगस्तनिफ्राय भिसि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहआ सुटियाव थांनांगौ। बे समाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिनियर प्रफेसर प्रदीप कुमार पात्रआ उननि बिथोन मोनफिनागौमानि भाइस चेन्सेलर बिबानाव थाबाय थागोन होननानै बिथोन फोसावदों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भिसि प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ थांनाय माखासे सान सिगाङावनो सिएम भिजिलेन्सआ जाख्ल'नायनि दायाव एरेस्ट खालामदोंमोनब्लाबो
नाथाय स्रोदै कर्टनिफ्राय बेल लानायनि गेजेरजों बिबानाव थाबावदोंमोन। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरनि गोजों इयुननि सार्थआव जाख्लग्रा बिसि लाइस्राम लादु सिंखौ बिबाननिफ्राय बोखारनांगौनि थाखाय थांनाय 20 आरो 22 जुलाइ 2023 खालाराव खेबनै मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव धरनाबो होदोंमोन। बै धरनायाव बड'लेण्ड सोमावसारनायजों मोननाय आरो मुंख्लंफोरनि थैजों सोरजिजानाय मुंदांखा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव बेबायदि सासे भिसिआ कारापसन खालामनाय बाथ्राखौ एबसुआ माब्लाबाबो गनायनानै लानो हायाखै आरो बेनिखायनो भिसि प्रफेसार लाइस्राम लादु सिंखौ जाख्लनायजों लोब्बा थानायनि बिबाननिफ्राय होखारथारनांगौनि थाखाय एबसुनिफ्राय 1 आगस्तखौ सरकारनिसिम सिमा खानानैबो होखानाय जादोंमोन। लोगोसे धरनानि गेजेरजों क'क्राझार डिसिनि जोहै आसामनि गभर्नर गुलाब चन्द खाटारिया, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनिसिम गोसोखां बिलाइबो गथायनाय जादोंमोन। मिरुनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्त्रि अर्जुन मुन्डाखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमहैनानै इडसानि मोनसे हानजाया 26 जुलाइ 2023 बुधबार खालि आसामनि गासै ट्राइबेल हारिनि जेंनाफोरखौ सावरायहैदों। गोदान दिल्लीनि तुगलक र'डआव थानाय मिरुनि मन्त्रि अर्जुन मुन्डाजों फुंनि 10 रिंगायाव आसामनि ट्राइबेल जेंनाखौ लानानै गाहामै सावरायदों होननानै इडसानि गाहाय नेहाथारि कमलाकान्त मुसाहारिया मिथिहोदों। सावरायनायजों लोगोसे मिरुनि मन्त्रि अर्जुन मुन्डानो गांसे गोसोखांलाइबो गथायनाय जादों होननानै फोरमायबावदों इडसानि थान्दैफ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।